आयै आंनि आफा सनामिजि मानो एसेबां बेफोरबायदि जाखो नोङो बेफोर गासिबो बैसोनि हिनजाव इलिसाखौ लायाबा जानाय नङामोन आफा सना आंनि नाथाय आयै हाबा मिजि गावनि खाफालखौ गावनो जाना लाबाय नोङो सासे हिनजावनि थाखायनो बिमाया बुंला दाय जायो दा नुबाय गावनो जेराव थानायाव थांनांबाय बिनि सायाव आरो मा हिनजावाबो गुबुन सेंग्राजोंसो लोगो हमलायगासिनो गवाहाय बियो हाबायाल' आंना फैथारदों न'आव आबा सना नों दुखु दाजा नोंनि आइ दङ ना आंबो रायलायदों र' थाबैनो न'आव लाना फैगोन आंबो नोंखौ बेफोरबायदि आखल गैजायै हिनजावखौनो लाबाय नालायथो बिदि जायाबा मा जानांगौ फालाय आंले आबा मिजिंल' फैग्रोथों न'आव ओमफ्राय बे हिनजावखौ थिखाना लागायगोन ओमफ्राय आंलाय सानदोंमोन आथिमंगलावबो फैसाफोर हरगोनदां होननानै एथ' गिदिर न'नियानो माबा जोंखौ बुस्थुफोरजों जिनिसफोरजों थगायबाय खामानियाव फैग्रा आसलि मेनखौसो बुरजा हरासैना फैसा मानि सानखाथारदोंमोनहाय आङो बे हिनजाव हाबानि थाखाय थिग नङा होननानै नै गिनांगौ बिथिर' नै आइमाया हामाथो हाथरखिया थांफिनबायनो थांफिनो माने थांबायथ' आरो आयौ हाबावा बेफोरबायदियावलाय थाङाबाबो जासैमोन ना नों मानोथो लाखियाखै आइ आं दंबाथ' लाखिगौमोन आयै नोंबोसो मा बुङो आरो हाथरखि थांदों बेथ' जोंनि थाखाय मोजांनिसो बाथ्रा मा होनखो आइमाया बे थांदों मोजांसो जादों दा ओरैनोबाबो आंनि आबा मेजों हाथरखिखौथ' फसायखायामोन ना बारा मा होनखो नोंलाय बेफोरखौलाय एकदम थिगखौनो बुंदों आं रखरा आथ' बे हाथरखियाथ' आंनि आबा मेनि खाथियाव थानोनो समायबावासै रायो नोंबो बेखौनो फसायथारबाय ओमफ्रायो माया गोदाव सोराव बुंबानो जागोन ने बेफोरबायदिखौनो अननाय फैसोदों आथ' जेराव बियो जोंनि लेभेलनिबो नंखाया हाय एसे मोजां गथ'खौनो नों बेफोरबायदि बासिदों आइ मोजां जा गाज्रि जा नट माइ चइस मिथिबाय आयु मेहेरा बल' थिग जाथों र' आइ अब्लाना आबौआ हाथरखि आबैनि गोजान जाखानाय नङा बियो खमन आयै इसोराबो आंजोंसो दंबायदि मोनदों दे आङो बेखायनोथ' नायना आबा मेहेरखौ याददासखौनो थांहोबाय गासिबो मावजोबहोबाय बेखायनो इसोराबो जि खालामो सानै हयैसो खालामखायो दा गासिबो मोजांखौनो खालामखायो नंजोबा नों बुंनाया आइ नोंनि साननायानोथ' एसेबां थार्द क्लास मिथिबायना आइ दा आबौ मेहेरा बिदि जानायखायसो नों बिदि बुंनो हाबाय नङाब्लाथ' दा जायो जाबाय नोंबो बे द'टकिनि हाथरखिनि थाखाय आंखौ बेफोरबायदि बुंनांलाया मा बेलाय हिनजावानोथ' जोंनि न'आव रुवाथि साइज खामानि मावग्रासो बेफोरदि बिहामजो जानो समायोनाहाय ना खान्दानानै दं ना न'आव मा दोङो बास आइमाया मेहेर आबौआ बेफोरखौ नायनानै लाखायाखै बे उन्दै गथ'राबो बेखायनो बुजिस' हायाना आरो नोंबो एसेबां बाख्नायबाय थानाङा आंनि सिगाङाव बिखौ नोंसोरथ' रायलायनानै बेखारसो र' आबौआ थिग जाग्रोथों एसे मोजां थांखाबाय हाथरखिया आरो मेहेरनि जिउआव बाफोर न' चान्स जायो जोंनाव दोनबाबो आबानि नोजोराव रुवाथि खालामनानैसो दोनगोन आं बिखौ मानोना हाथरखिनि आसलि अखादानो बेनो दोनगोन अमरबारानि बायसा नखरानिसो जागोन मादि जादों बेनाव गासैखौबो मुलि होजोब्बाय बियो नट आंखौल' बाद नै आबासान हामानोथ एसे गोबाव जाबाय नोंलाय माबालै आयै एसे खामानि थाखाय मार्केटाव दसे हाबबोदोंमोनलै आङो ए दे जेबो नंला होमबालाय आबा ओमफ्राय नोंजों दसे रायलायखानांगौमोनलै आंहा मा आंजों औ आयै दिनै नोंनि थाखाय बिराद स्पेशेल दे ना आयौ नंगौ नामा आबा औ बेखायनोथ' नैबे स्पेशेल गिफ्टखौ नोंनि थाखाय लाबोदों आं आयै मा हेपि मादार्स डे लै आयै आबासान नों आंनो मालाबानो गिफ्टबो लाबोलायबावबाय औ एसे हाखु दाखुआव लानायसो जाबावदों नङाब्लाथ' एसे गिदिर सारप्राइजखौनो होनो सानदोंमोन आं आयै आबासाना आंनि जिउ नोंनि अननाय मोननायानो आंनि थाखाय बेस्ट गिफ्ट आथ' आंनो मा नांबावगौ आंहाथ' बेखौनो बावगारलायसो लांदोंमोन दिनै नाथाय ओमफ्राय आंथ' बावाना दे आयै आबासाना आंनि एखे जिउ नोंनि सिमां मिजिं साननाय हनाय थांखिसिम सौहैनो हाथों आथ' जेब्लायबो जिउआव देरहासार जालांनो हाथों आबा आरोथ' आंबो नोंखौ जेब्लायबो आंनि सेराव मोनबाय थाथों आयै औ आबासाना आंलाय दंखायोना नोंनि अननायखौ आंबो बेबायदिनो मोनबाय थाथों आरो आंबो जेसेबां हायो अननाय होबाय थानो मोनथों आयै औ आबा ओमफ्राय आंलाय दिनै सानदोंमोन आयै नोंखौ बहाबा बाहेरायावसो बेरायनो लांसै नामा नट बेड आइडिया आबा नाथाय मा खालामनो दिनैहायथ' जाथ'नाय नंलिया आथ' नोंथ' मिथिखायोना मोनथिनायाथ' मोनथियो आयै माने दिनै नोंनि दिन नालाय बेखायनो जागोन दे आबा माब्लाबा सम मोजां लानानै थांसैलाय जागोन दे होमबालाय आयै दे माब्लाबा स्राय थांनोसै दिनै थांथ'ला औ दे होमबालाय बेफोरो मालै आब' ओमफ्रायो गुमैया थानायाव दंगासिनोमोन ओमफ्राय नों आंनो खिन्थाहराखै
ओमफ्रायथ' नोंथ' मा हजों न'आवबो रावबो खिन्थाथाराखैलै आंनो। औ मेहेर, मानोना आं हजों न'आवनो खिन्थाहरखायाखै बे बाथ्राखौ। नोंगुमैखौथ' मालाबानो लाबोदोंमोन। दा ओमफ्राय बेखौनो सेस्था खालामगासिनोमोन आं न'आव लांफिननो। नाथाय बेयावनो बोरैबा दिनै नोंखौ ग्रोब लोगो मोननानै जोंखौ एसेबां मदद होबाय नोङो। आरे सिस, नों सिगाङावनो खिन्थाहरबानोथ' जायोमोन ना। मा लांखायावनो बरनना लांनो हागौमोन ना अब्ला गुमैखौ। जों सानदोंमोन आरो मेहेर, माने हजों खिन्थाहरनानै मानो टेनसन खालामबावनो। थै बेबायदि जायो नामाब्रा। माबा मोनसे प्रब्लेम जादों अब्ला न'आव बांसिनसो शेयार खालामनांगौ, जाहाथे जयैनो माबा मोनसे सल्युसन बहननो हायो। बेबायदि सिरि सिरिल' बोरै जानांगौ जाखो दिनै। नङा माने इलिसायाबो बुंखादोंमोन नालाय जासिगोन बायदि होननानै, आरो सासे मानसिजोंबो रायलायबाय होननानै। औ, आरो साननैसो लाबावगोन बुंदोंमोन। ओमफ्रायथ' दे एबार जायखिया जेबो टेनसन लानांला। हजोंहाय आङो आब'खौ रायलायनो खिन्थाहरखाबाय। आंनि आब'आनो अफिसारजों रायलायखासिगोन। थेंकिउलै मेहेर। नुबाय ओमफ्राय साला सिरि सिरि हाबा जाखुमाग्राथ' नोंसोरो। बेनोसो मेहेरखौबो लेंहरबावलायाखै नामा। ओमफ्रायथ' मारै मारै बिदि जाखोलै सिस, आंथ' जेबोखौनो गोसोआव गैला माथो। गोसोआव गैला माने मेहेर? औ, माथो नोंसिना आथिमंगलबो जाबायनो मालाबानो। आरे मानो बिदि रायलायदोंथाय बियो ओमफ्राय? जानोलै। बेखौ नोंसिनावसो थांनो सानदोंमोन आङो दसे। ओमफ्राय बिदिसो प्रब्लेम जानानै दंखुमायोमोन आरो। दे, ओमफ्राय एबारथ' नोंगुमैयाबो न'आव थांखासिगोन बालाय? नोंबो जोंजोंनो थफाखादोलै मेहेर, जोंनाव न'आव। मिजिं? थांनायाथ' थांखागोनानो आङो। नाथाय ओमफ्राय सासेयालाय? सासेयाबो फैयोब्ला मोजांमोन। ओरैनो फैनोल' होनो गावसोरहा, फैनायानो जाया। सासे माने सोरनि बाथ्रा बुंदों नोंलाय सिस? नुबाय, गावनाबाथ' एकदम खेलायनायानो जोबा। आरोथ' सोर जाबावनो मेहेर? नोंनिखौबो लाबोफादो आरो। आंनियानोथ' माने मा आंनि? हो? औ थ'दो, आं हारसिंखासोना। जों हाथरखिनि बाथ्रा बुंदों। आरे नाथाय बेजोंलाय मा खोथा आंहालाय? मा मेहेर, हाथरखिजों माबा नांलायनाय जादों नामा? नोंलाय हा मानोथो बिदि बुंखो ओमफ्राय नोंसोरथ' मानो एसेबां सोंबाय थादों बेखौ? माथो एखनबालाय नोङो बिनि नाम बुंब्लाबो मेंनोनो रोङा। गावनिखौनो बेबायदि बुङो नामा नोंलाय? गावनि? औ, गावनि मोजां मोननायखौनो बिदि बुङो सोरबा। मोजां मोननाय? दहायथ' मोन्थाय राजाया बुंदोंमोन नों न'आवनो दङ। जेरैबायदि गोसोखांनानै नों न'आव फैदोंना मेहेर, बेबायदिनो नोङो बेवहायबो आंखौ लांनो फैयोबासोमोन नोङो। दाबो मानोबा गोसोआनो नोंखौ फैगोनसो नामा सानफ्रांलाय लांदों। नाथायलाय बिदि बहा जानो आरो। बेलाय आंनि फाग्लि गोसोआसो सानफ्रांदों बिदि। बिदिथ' ना गोसोआव फैगोन, ना जाम्बि आंखौ सोरसो लांफैगोन बियो। दे आरो अब्लाबो साननैसो बेयावनो थाथ'नानै आंनि उनाव थांनोसै। आरोथ' मा थिक, आं थांगौ मानि मेहेराबोथ' मोजाङाव फैफिननो हानाय ना। मानोलाय मोजाङाव फैया जानो देनाय, फैगोन दे। आरोथ' जेब्लायबो मोजांखौनो सानना हाथरखि। नै हाथरखि नानि। औ मादै। नैहाय नाखौनो जि गिदिर गिदिर लाबोथारबायहाय नोमथेया। आदैयाबो ना? औ, हां होनदोंमोन आरो एसे फिसा फिसाखौ लाबो। दाना माबासो। दे जेबो नङा मादै, मालाय जानो लुबैदों खोमा दादैया। नङा, हानोनोसो लाबोदों दा। ओमफ्रायलाय आं मोजांबाथ' आंनो संगौमोनहाय, नाथाय दाथ' आरो आंबो देहाया एसे प्रब्लेम। नोंनो बायाबा सायनानै संहरदोहाय रानि दसे। आंलाय मानो बानो मादै, जेबो नङा दे संगोन आङो। दे अब्लालाय भाजा एकदम फ्राम फ्राम एवदो, ओमफ्राय माखासेखौ बिदै संदो, मिन्थिबाय? औ दे जागोन। आरोथ' ना खिया, बेखौबो फेरेदनानै मोजांनो संदो, मिन्थिबाय? ना खिखौबो संनांगौ ओमफ्राय मादै? औ संहरदो एसे, आं गोथाव मोनो जानो। आरो डाक्टारफोरालाय बादा होदों ना बेदरफोरखौ बारा जानो, अब्लाबो जायो दे आङो। ओमफ्राय गैया, नोमथायाबो बाहेरायावसो ओंखारलांलायबाय गामिथिंजायनो। दा फैगोन बियो गामिथिं थांदोंबालाय? बेनालाय बिदिनोसै। ओमफ्राय आङो दख'ना गांनैसो सोमना दोन्दोंमोनहाय, दा आंबो सुनो नै। बेखौलाय आं दहायनो सुनानै लामहरखाबाय दे मादै। आयु दे होमबालाय, आंबो आरो हाया हाया जागासिनो। मावनो हायैखौलाय मानोथो जबरदस्ति मावनो मादै, आं थासान्दियावलाय आरो। औ दे होमबालाय, जोंहाबो रावबोआनो गैखाया। आंबो दसे गोलांहैनोसै बिदिबा। बांद्राय गसंबायबो थानो हायाहाय, बोरैबा मोनथारो। औ दे नों रेस्टल' लाहैथ'दो, आं बानायनोसै नाखौबो सायनोसै। दे हा गावनि न' बायदि सानबानो जाबाय, जोंनावबो आरो सोरथो दङ। जेबो लाजिनाङाहाय जोंनावलाय आरो।
मानोथो लाजिनो आंलाय आं मोजांब्लाथ' आं मावहोआमोनहाय दाथ' आरो नै आंबो थांथ'नोसैहां बिदिबा दादि आंनो ना लाबोदों ओमफ्राय ना गिदिरखौ नुब्लाथाय आंहा मेहेरखौसो गोसोखाङो बिसो जानो गोथाव मोनथारोमोन ना ओमफ्राय मानोथोबा एसे गिदिरखौ लाबोखो एसे फिसा फिसाखौ लाबोबाबो जायोमोन दा मालाय दादिया गावबो जानो लुबैखादों खोमा नोंसोर थांग्रोदोलै एसे होमबालाय औ दे जागोन होमबालाय दे बिदिबालाय आरो बेयावलाय बेफोरखौ आरो मानो रायलायबाय थानो नांगौबा न'आवनो जिरायना रायलायनोसै आं नेनानै थागोन नों फैदो दे आगै होमबालाय दे गुमैखौ लानानै थांग्रोदो हजों जोंनावनो डाइरेक्ट फैदो मानसिया नोङो मिजिंनि न'खौथ' गोसोआव दंखायो र' डाइरेक्ट थांसै आं दायो नाथाय थांनायनि सिगां आं बेखौल' बुंनो सानदों जाय नोंनि सबसे आंगोना हाथरखिखौ नों माब्लाबाबो दुखु होनो नाङा मोनथिबायना आगै मेहे आं मोनथिया दा नों मानो बेफोरबायदि जाखो नाथाय बाखिखौ उनाव रायलायनोसै होमबा दाथ' नों थां थाबैनो हाथरखिखौबो लानानै फैफिन मा बुंलाबायखो बेलाय आब'आलाय हाथरखिया आंनि मोजां मोननाय माइ लाभ नाथाय माबोरै हाथरखिया माने आंनि गार्लफ्रेन्डसो हाब माला माला गोसोथोखो आंलाय बेखौलाय नाथाय बेखौ नुब्लानो बिखायानो बोरैबा दुब दुब मोनखायोलै नंमारगौसो नामा होमबालाय साननैसो नोंथांमोनजों रायलायथ'खायाखैमोन आं लोगोफोर दे अब्ला जेखियानो जाया दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै आरो लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों मोजांबाबो गाज्रिब्लाबो जायफोर नायनो मोजां मोनो स' थेंक इउ स' माच लोगोफोर आरो जायफोर नायनो बरिं मोनदों माने नायनो सुखुवाखै अब्लाबो थेंक इउ दे होमब्ला मेहेरा थांथ'नोसैलाय नै बिजनियावसो फैबायलै आङो दसे ओरैनो बार जाफैदों आरोना